जिनाहारि खालामग्रा आरो फट' भाइरेल खालामग्रा दायनिगिरि आमिर हानजाखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय। आमिर हानजाखौ गोख्रों साजा होनांगौनि गुबुन गुबुन माहारि आफाद दोलो गौथुमफोरनि दाबि। क'क्राझार जिल्लानि सालाकाथि ओनसोलाव सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि उनाव गाज्रि भिडिअ' आरो फट' भाइरेल खालामग्रा दायनिगिरि आमिर हानजाखौ क'क्राझार पुलिसआ हमबाय। बावैसो सानफोर सिगां दुथां आमिर हानजाया मोजां मोननायनि जियाव फोनांनानै सासे हिन्जावसाखौ गले गले जिनाहारि खालामबोबाय थादोंमोन। आमिर हानजानि हेंथायै थांनाय 13 मे खालिनो केस थिसनदोंमोनब्लाबो पुलिसआ हमनाय जायाखैमोन। नाथाय गोबां फरायसा आफाद, समाजारि आफाद गौथुमफोरा दुथां आमिर हानजाखौ हमनांगौनि दाबिजों गले गले सोमावसारनाय हाबाफारि लाबोबाय थानायनि फिथाइ महरै दिनै क'क्राझार पुलिसआ आमिर हानजाखौ हमनाय जायो। दिनैबो सालाकाथि दख'रा बर' समाजनि बानजायनायाव आमिर हानजाखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों सालाकाथि कालि मन्दिर फोथाराव 2 घन्टा सम सोमावसारनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारियाव सालाकाथि दख'रा एबसु, आक्रासु, आसु, आमसु, एबिएमसु, नेमसु आरो गुबुन गुबुन फरायसा आफादफोराबो बाहागो लानानै हेफाजाब होफादों। जाबाय बेथ' मोनसे गोजोनथाव खौरां। नाथायबा दिनै गोबाव सम जाबोबाय जे जोंनि सासे एसटि माइनर गार्लखौहाय जायनाखि नाबालिका सासे फरायसाखौ गाज्रि रोखोमै बिथाङा जिनाहारि खालामदों आमिर हानजाया, आरो बिथाङा जिनाहारि खालामनानै आरोबाव बिथांनि जिबनखौ बरबाद खालामनो थाखाय ससियेल मिडियायाव मुगैथाव फट' भाइरेल खालामदों। दा बियो बिराद गिदिर मोनसे क्रिमिनेल आरो बिथांखौ उचित सास्ति होनांगौमोन। आरो जाय थारिखआव जोङो केस फाइल खालामदों बे थारिखनिफ्राय पुलिस बिभागा मोजां रोखोमै एक्सन लानांगौमोन। जायखौ बिथांमोननि गाफालिथियाव दिनै आरोबाव इन्सिडेन्ट जाय दलमारायाव गें रेप जानानै थांबाय आरो बिनि थाखायनो जादों जे जोंनि पुलिस बिभागा दुर्बलता खामानि मावदों। दा दिनै बिथाङा गोबाव समनि उनाव 18 दिन बारलांबाय। दिनै जोंनि धरना लानायखाय जोंनि समाजा नारख्रेबनायखाय बिथांमोना दिनै हमनो बाध्य जादों। नाथाय बिनि सिगां बिथांमोना मेनेजाव दंमोन नामा जों कुइसन खालामो। आरो दिनै हमनानैल' जोंखौ सान्त्वना होनानै जानाय नङा, हमनानै बिथांखौ उचित सास्ति होनांगोन। हमनानै बिथांखौ जेरैबायदि सास्ति होनांगौ फास्ट ट्रेकनि गेजेरजों बिथांखौ सास्ति होनांगौ, बिथांखौ फासि होनांगौ। जाय मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर एग्जाम्पल जानांगौ। दुष्कृतिकारि आरोबाव जाहाथे जोंनि ओनसोलाव नुजानो हाया आरो बिथांखौ गिनानै सेकेन्डारि आरो रावबो जाहाथे बेबायदि अयनाय खामानि जोंनि बिनानावफोरनि सायाव, जोंनि उन्दै उन्दै हिन्जावसाफोरनि सायाव बेबायदि अयनाय खामानि मावनो आरोबाव रावबो जाहाथे साहस दा मोनथों। बेनो सबसे ओनसोलनि समाजनि देरसिन एग्जाम्पल जाथों होननानै जोङो पुलिस बिफानखौ जोङो खावलायनो लुबैयो। जे दिनैनिफ्राय 5 माससोखौ लायोब्ला 2 केस जोंनि आखायाव फैबाय। दा 2 केसाव एटेम्प्ट टु रेप दाख्लै बावै जानानै थांबाय। सालाकाथियावनो हाग्राबारियाव थिनो थांनायखौबो माखासे दुष्कृतिकारिफ्रा बेखौबो रेप खालामनो सेस्था खालामबाय। बेयाव खुनुरुखुमै बारग'बाय। बेनिफ्राय आरोबाव डिसेम्बर दानाव जानानै थांबाय मोनसे घटना जाय एनटिपिसिनि बेक साइडआवहाय जानानै थांबाय। बेबो मोनसे गाज्रि रोखोम मोनसे रेप जानानै थांबाय। बेनिफ्राय 3rd टाइम सासे नाबालिका जाय जोंनि एसटि हिन्जावसाखौ दिनै गाज्रि रोखोम जिनाहारि खालामबाय। बेखौबो उचित सास्ति होनाय जायाखिसै। जोङो मोजां रोखोमै जुदि नारसिनदोंमोनब्लाबो एगेइन दलमारायाव जाय इन्सिडेन्ट जानानै थांबाय, गाज्रि रोखोमै गें रेप जानानै थांबाय, बेखौ लायोबा बे मास 4सोआवनो गासै 2 केसा जानानै थांबाय। बेबायदिनो गोबांथार दङ। माखासे उन्दै उन्दैफोरखौहाय बिदिनो ड्राग्स माखासे गान्जा थान्जा फाननानै जोंखौ मा खालामनो नागिरबाय, दंस' खालामनायनि माखासे दुष्कृतिकारिफोरनि बेवहाय खैसार दं होननानै जों सानो। ओंखायनो बेखौ दमन खालामनांगौबा पुलिस बिभागा मोजां रोखोम खामानि मावनांगौ। पुलिस बिभागा बा गभर्नमेन्ट धोरोमनिफ्राय बेखौ मोजां रोखोमै नोजोर होनांगौ होननानै जों दाबि खालामो।